खुलुमबाय नोंथांमोननिसिम आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नाय। आसाम गभर्नमेन्टआ मैया गुवाहाटीनिफ्राय नर्थ गुवाहाटीसिम मोनसे रपवे सार्भिस बा दुरुंजों थांग्रा लामाखौ 24 आगस्टआव जागायसिगोन होननानै एनाउन्स खालामबाय। बे दुरुं लामायाव ब्रह्मपुत्र रिभारनि गोजौजोंनो जागोन। बिनि गोलावआ 2 किल'मिटार। गुवाहाटीनि बे रपवे लामाया एसियानि मादाव लंगेस्ट रिभार रपवे जागोन। बे प्रजेक्टखौ गासै 56 क्र'रनि बानायनाय जादों। बे दुरुं लामानि गेजेरजों खेबसेयाव 35 जन मानसि थांनो हागोन। भाराया सासेयाव 100 रुपिस लानाय जागोन। धुबरी डिस्ट्रिक्ट बिलासिपारायाव बिसि आरो फिसाय सानैबो केरासिनजों अर लगायनानै गावखौनो बुथारनानै लादों। बिसिनि मुङा माजनी नाथ आरो फिसायनि मुङा बिष्णुनाथ। बिष्णुनाथआ सासे टेम्पु ड्राइभारमोन। लकडाउननि थाखाय फैसा गैयिनि नखर सालायनायाव गोबां खस्थ' मोननानै सानैबो अर सावनानै थैदों। NBCC नागालेण्ड बेप्टिस्ट चार्च काउन्सिलआ खृष्टान धोरोमारिफोरखौ सांग्रां जानो खावलायदों। द चार्च अफ अलमाइटी गड चाइनिजनि मोनसे खृष्टान धोरोमारिफोरा नर्थ इस्टआव हाबफैनानै जिसुआ फिन खेबसे हिन्जाव महरै बुहुमाव जोनोम मोनफैबाय होननानै नंखाय फोसावदों। बिसोरनि मथेबा हिन्जाव जिसुनि मुङा यां जांबिन। खृष्टान धोरोमावबो गोदान धोरोम फोसावनो थाखाय बिसोरो गोदान बाइबेलबो दिहुनदों। NBCCनि मथेबा बिसोरो फेसबुक आरो व्हाट्सएपनि गेजेरजों जाखांफुनाय नर्थ इस्टनि लाइमोनफोरखौ अलरेडि 400 to 500 जनसोखौ गावसिनि गोदान धोरोमाव सोखाबाय। क'क्राझार डिस्ट्रिक्ट NHMनि डिस्ट्रिक्ट प्रग्राम मेनेजार उत्तम कुमार ब्रह्मनि देहायाव कर'ना पजिटिभ मोनदों। बिथांखौ रुपनाथ ब्रह्म हस्पिटालाव फाहामथाय होगासिनो। पाकिस्तानआ फार्स्ट टाइम दाउद इब्राहिमखौ पाकिस्ताननि कराचियावनो दं होननानै सिखार जाबाय। पाकिस्तानआ टेररिस्ट ग्रुपफोरखौ मदद होनायनि थाखाय इन्टारनेशनेल अर्गानाइजेशनजों फाइनान्सियेल रेस्ट्रिक्शन होजादोंमोन। दा बे रेस्ट्रिक्शननिफ्राय बारग'नो थाखायनो पाकिस्तानआ दाउद इब्राहिमखौ गावसिनि कान्ट्रियावनो दङ होननानै सिखार जाबाय। क'क्राझाराव मोननै आलदा आलदा जायगानिफ्राय सानसेयावनो सानै मानसिनि गोथै देहा मोनदों। सासेया हिन्जावसा, बैसोआ 16 इयार्स, मुङा सुनिता मुर्मु। बिनि गोथै देहाखौ देबोरगावआव मोनसे दैनिफ्राय बोखांनो मोनदों। देबोरगाव पुलिसफ्रा सुनिता मुर्मुनि मोजां मोननायखौ बुथारनायनि सन्देहआव एरेस्ट खालामबाय। गुबुन सासेनि गोथै देहाखौ पर्बतजरानि हाग्रानिफ्राय बोखांनो मोननाय जादों। मुङा रहिम बादशाह, बैसो 32। क'क्राझार पुलिसआ बे केसनि सायाव इनभेस्टिगेशन खालामगासिनो। कृषक मुक्ति संग्राम समिति KMSSआ मैया सनिबाराव 2021आव आसामाव जानो लागा इलेक्शनाव गेलेनो थाखाय मोनसे पलिटिकेल पार्टी दागोन होननानै एनाउन्स खालामदों। बे पार्टीनि गेजेरजों बिसोरो अखिल गगैखौ चिफ मिनिस्टारनि केन्डिडेट खालामगोन होननानै बुंथिदों। भिडिअखौ मोजां मोनदोंबा नोंथांमोनहा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो बेल आइकनखौ क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान निउस लानानै आं नोंथांमोननिसिम फैनो हायो। सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ गासैबो स्टेट गभर्नमेन्टखौ मोनसे डिस्ट्रिक्टनिफ्राय गुबुन मोनसे डिस्ट्रिक्ट आरो मोनसे स्टेटनिफ्राय गुबुन मोनसे स्टेटआव मानसिनि थांलाय फैलाय आरो बुस्थुनि लांलाय लाबोलायनि बन्द खालामनायखौ बोखारनानै होनो थिनदों। सेन्टारा बुंदों स्टेटनि बिदि थांलाय फैलाय बन्द खालामनानै दोननायाव सेन्टारा फैसानि गोबां लस जादों आरो बेजों आनइमप्लयमेन्टआबो बारानिफ्राय बारा जादों। पान्जाबनि भारत पाकिस्तान सीमायाव BSF आरो टेररिस्टफोरनि गावलायनायाव 7 टेररिस्टनि जिउ गोमानो गोनां जायो। सनिबारनि फुङाव काठुआ जिल्लायाव जादोंमोन बे जाथाया। पाकिस्ताननिफ्राय भारत फारसे फैगासिनो थानाय टेररिस्टफोरनि खबर मोननानै BSFफ्रा रेडि जानानै दंखायोमोन। BSFफोरा बिसनिफ्राय AK-47 राइफल्स, पिस्टल्स, गोबां हाथियारजों लोगोसे 9 केजिनि हेर'इन मोनदों। जोबनायाव दङ भारत आरो आसामनि कर'नानि आपडेट। भारतआव दासिम 30,40,492 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। हगारनानै होनाया गासै 22,76,748 आरो गासै थैनाया 56,829। आसामाव दासिम 89,468 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। बिनिनो हगारनानै होनाया 65,596 आरो 23,635 जननि देहायाव दासिम एक्टिभ जानानै दङ। थैनाया गासै 234 जन। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन।
नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।